दोनथ'ल' आंना दाउआ फार्स्ट ओंखारनाय ना दाउदैया फार्स्ट ओंखारनाय बिनि फिननायखौ नागिरहैदोंमोन। गसाइ थरल' फिसा मानो एसेबां खस्थ' खालामबाय थादों नोंलाय? जानो बे फिननायखौनो नागिरबाय थानायसै आरो नों फरायनो गारनानै मोनाफोराव न'आव थाब गाफैनांगौ दे। बिदि हरना गुरना बेरायबाय थानाङा दे फिसा, मोजां नङा। मानो मोजां मोना? मानो बेरायनो मोना? मानसि गाज्रि थायो आबा। मानो मानसि गाज्रि थायो? मानसि गाज्रिया सोरखौ बुङो? जाय मानसिया गुबुननि मोजांखौ नायनो हाया बेखौनो मानसि गाज्रि बुङो। आंखौलाय सोरथो नायनो हायानो? आंथ' मोजां मानसि। बिदि कुइसन सोंबाय थानायानो नों मालाबा सोरजोंबा बुजागोन। मानो बुजानांगौ? नोंना खुगाया मोजां नङा, नंनायनि नङिनि कुइसन सोंबाय थायो। आइनावनो मेनावनो दाउआ उजिग्रोनाय ना दाउदैया फैग्रोनाय होननानै सोंबाय थायो। आं बिनि फिननायखौ मोनागौमानि फिननाय नागिरबाय थागोन। आबा मानो नागिरबाय थानांगौ जाखो? दाउआनो फैग्रोदों खोमा आरो बिनिफ्राय दाउदै दैबाय। ओमफ्राय बे दाउदैया बोरै फैग्रोनाय? दाउदैया फैग्रोदों दाउदैया थरल' गखादों हारसिंनो, बिनिफ्राय दाउ फिसा जादों, ओमफ्राय दाउ बिमा जादों, मिथिबाय? बिनिफ्राय दाउदैखौलाय सोर दैफिनखो? बुगोन आं दानो नोंखौ। ओइ हामा बिदि बुंनो, फंबायखौ बिदि बुंनो हामगौ। होमबालाय मानोथो बायदिसिना कुइसन सोंबाय थायो बेलाय? ओंखाम जानाय मानि कुइसन सोंबाय थागोन। माइरङा माबोरै फैनाय? माइआ माबोरै फैनाय? माइरंखौ सोर होनाय? बुहुमखौ सोर सोरजिनाय? बुहुमखौ सोर दानाय? इसोरा सोर होननानै सोंबाय थागोन। ओमफ्राय फिननाय होबाबो आरो फिननायखौनो आरो कुइसन खालामफिनगोन। मालाबा बुगोनसो आं बेखौ। आंखौ बुनानै नोंलाय मा मोनगोन? उल्थासो बुंबावदो ना नों। जाबाय मासे दावराव दावसि नोंसोरलाय। बिदि दावराव दावसि जाबाय थायो नामा? हामा। पावार अर सायसोदों माथो? औलै सायदों। नोंबो सायनोबा जिराय। आं सायथ'ला, आं न'आवसो थांनोसै। बहाथो थांदोंमोन? माबालै हिनजावानो गोमालायबाय आंना। हिनजावखौनो नायग्रोदोंमोन आं। नोंसानावबोथ' फैयाखैबालाय? फैयाखैहाय मा? फैबालाय खोन्थाहरखागौमोन ना। मानोथो हिनजाव खारजाबाय थायोब्रा नोंलाय? माबोरै जाखोलै थफिराम? जानोथ'लै बोरै हिनजावानो खारजाबाय थायोथाय। जेरावबो नायग्रोबाय आं, गैया। दासो हाफांमोननाव सोंनानै फैबाय आं, गैया, रायनानैसो हरबाय। नोंहालाय मानोथो सोंहरहैबाय थादों? फन खालामनानै सोंहरदो। माबालै फन खालामनानै सोंबाबो मानसिखौ दोनखोमानो हागौना, बादालिया खारनो हागौना, बेनिखायनो डाइरेक्ट न'आव थांनानै सोंखाबायब्रा आं। आं रिक्स लाया होननानैनो डाइरेक्ट सोंखादोंलै, आंनि हिनजावा फैबाय बायदों खोमा होननानै। जोंहानावबो दोनखोमादों सानबाय नामाब्रा? थांलै थां, नागिरै थां थां, नागिरै थां थां, माइरं दोनग्राफोरावबो नागिरै थां थां, संख्रि थेमा, सिनि थेमा, मस्ला थेमाफोरावबो नागिरै थां थां। बापावै सन्थला बिदि बुंथारबाय आरो। आं नोंसोरखौ डाइरेक्ट हमाखैब्रा। आं आंनि गोसो सिङाव मा सानदों, मा साननानै नागिरदों बेखौसो फोरमायदों। गावसोरा बेलेग बुजिथारबायलै। होद आं लाजिबाय, थांनोसै आं। माखौबा लाजिनो ओंखारलायबायनि। जानो आरो माखौबा इसिबां लाजिनो ओंखारलायखोबा? आसलथे बिनि हिनजावालाय मानो खारोलै? जालायबाय? सोंलायबाय? सोंनोबो मोना नामा? दे फिसाफोर उन्दुदो, हर जाबाय। बिदि गोबाव थाबाय थाजाया। औ दे बयबो उन्दुहैदो। बबाबाबो बिराद दुगाथार। लोगो हमनो बुंनायखाय लोगोखौनो हमा होनलायबाय। गाबोनसो लोगो हमनो जालायबाय। बबा मानसियानो इसिबां दुगा? ना खुसिजोंनो लाजिनानै आंखौ लोगो हमनो हायाखै बियो? बेनो जागोन, बियो आंखौ लाजिनानैनो लोगो हमाखै। आं बेखौ गाबोन लोगो हमहैनोसै। गाबोनथ' फुथ्ला दे, टेड्डि दे, बेनिखायनो आं गाबोन फुथ्लाबो हैनोसै। आनै, माखौ एसेबां मिनिस्लुलाय? नोंनोलाय मानो नांगौ? आंबा माखौ साननानै मिनिनो ओंखारदों? देलै दे उनाव मिनिबाय था, ओरैनोबाबो नोङो आमाइनि खोथा साननानैसो मिनिदों नङा होमबा? लायला नंमारगौथ' आरो आमाइनि खोथा साननानै मिनिदों। आच्छा बारु थाइबानि लारु, एबारनि आमाइ गोदाना सोरब्रा? आं प्रप'जखौनो खालामाखै, गाबोनसो प्रप'ज खालामनो थांगोन आं। दिनै आं प्रप'ज खालामनो थांबाय, बिनि थाखाय आं चकलेटबो लाबाय, नाथाय बियो आंखौ फात्ताखौनो होआसै। मानो? मालाय खामानियाव बिजिथारनो, बेनिखायनो दिनै आंखौ लोगो हमनो हाला होननानै बुंबाय। आरो जानो हागौ आंखौ लाजिदोंबो खोमा। गाबोन लोगो हमगोनखौ बियो रिहार्सेल खालामदोंदां। रिहार्सेल खालामलायो नामा? रिहार्सेल खालामोथ' आरो। आंबा सोरबा सेंग्रा गोदान लोगो हमैबा आं रिहार्सेल खालामनानै थाङो। लायला जामायला, दिनैसो मिथिबायलै। आच्छा बारु थाइबानि लारु, आफाया लिंहरदोंलै। आफायाबो माबा मिथिंनि प्रेक्टिस खालामोनो। बेनाबासो बिदिनो। बिराद बरिं मोनखायो आंबो। माथो खालामनो? फैदो। थांगासिनो दङ दे। हेलौ टेस्टिं हेलौ साखि हेलौ साखिदों। बे उन्दुनो गोनाङालाय माथो जालायखो? जानायाथ' जोबोद जानो गोनां दं, जाबोगासिनो आरो जालांबाय थागोन। दिनै आं नोंसोरखौ लिंहरनायनि गुबै जाहोनानो जाबाय फैबाय थानाय इलेक्सननि रिहार्सेल होनो नागिरदों, मिथिबाय? रिहार्सेल?
आं प्रेक्टिस होनो नागिरदों जाहाथे आंनि डायलग भाषण होनायफोरखौ खोनानानै बयबो फाग्ला फाग्लि जावलिया जानानै आंनाव भट होयो फाग्ला फाग्लियासो भट होसिगोन होनबा नोंनो बिदि नङाब्रा जेरै गोसो थोनानै मानसिफ्रा मोनाबा फाग्ला फाग्लि जायो थिग बिदिनो आंखौ एमएलए जाजानो लुगैनानै फाग्ला फाग्लि जालायनायनि आरो बेनिखायनो आङो डायलगखौ ओरैबायदि होनगोन जाहाथे बयबो आंखौ मोजां मोननानै भट होगोन दिनै नोंसोर आंनि फोरजा जाथ'दो आं नोंसोरनि राजा अब्ला आं डायलगखौ जागायनोसै नामा उन्दुनो ओंखारबाय आच्छा उन्दुनो ओंखारनायासो गिदिर जाबाय आंहा बेवहाय दावहा नांनो नागिरदों दावहानि थाखाय थाग थियारि जानो नागिरदों नोंस्रा उन्दुनोसो ओंखारबाय वाह बेखौसो खोनानो थाखाय थांनानै दंमोन आं दिनै आदा खोनासंनोसै माबार बुंदो आच्छा प्रेक्टिस खालामनाया रिहार्सल खालामनाया माबार होनबा जागोन नामा प्रेक्टिसखौ जागायदो ए हुइनाबाद लान्जाय थेम्फात फात दाउखा बेथा ए हुइनाबाद लान्जाय थेम्फात फात आंना दाउखा बेथायानो बेस्ट दे भाषणखौ होदो आरोहाय आच्छा थैनो थांनो नागिरजोब्बाय नामा नोंसोर थैनो थांनो नागिरजोब्बाय बेनिखायनो खें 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 जादों नोंसोर आंनि भाषणखौ खोनासंनो आंनि भाषणखौ खोनासंनानै बहा थांगोन नोंसोरलाय आच्छा बारु थाइबानि लारु माने उन्दुनायासो गिदिर थांखि जाबाय होनबा नोंसोरना साबास फोरजाफोर साबास अब्लाबो उन्दुनो होआ आं नोंसोरखौ आंल' हारसिं थांखिखौ होसोबा जानाय नङाना फुटबल बायदि टिम थानानै मालाय आंल' हारसिं थांखिखौ होसोगोन नामा जोंखौ फुटबल टिम होननानै रुजुबाय आदाया जोंखौ नेवसिदों नोंसोरखौ नेवसिनानै खारनांगौबा मा लांखौनो खारनो हासिगौब्रा नाथाय खोथाया जाहैबाय नोंसोरखौ मा होननानै बुंबावगोन खिबु सेरथे होननानै बुंनांसिगोन आंनि खस्थ'खौ नुवाखै नोंसोरो आंनि खस्थ'आव बाहागो लाफानो थिनबाबो नोंसोर लाफाया बेनो जाबाय नोंसोरनि हेफाजाबा भाखनानो माबा फोरजाफोरखौनो रायबायसो दानोबो बे आदाना माखौ रायगासिनो दानो मिटिं सिटिं खोनासङालासिनो थांगोन ना जों माथो औहाय गुमै माबार भाषणा होदो आं भाषणखौनो होआ दिनै नोंसोर बिदिनो गसंनानै थाबाय था ओइ जावलिया आंना बुरिखाय सिनस्रि सायो मा रिहार्सल खालामनांगौ खालामदो दे आच्छा बारु थाइबानि लारु होमबालाय आं जागायनोसै अ रायजो राजा आइ आफा बिब' बिनानाव लोगो नोंथांमोन फैबाय थानाय इलेक्सनाव आंनो भट हो अब्ला आं नोंसोरनो बिराद मोजां सुबिदा होगोन फारसे खोमाथिं आलु सोनानै फारसे खोमाथिं सना ओंखार होगोन थेंक इउ आरो खोनासं एसेबांनो आंनो भट होगोन एसेबांनो आं रायजो राजाफोरखौ गोजौआव लांफाबाय थागोन एसेबांनो आंखौ अनसायगोन एसेबांनो मास मोनफ्रोमबो फ्रि रिसार्च सोनानै होबाय थागोन जादोंना होननाया एसे गोरान जादोंलै डायलगा माने रायजोफोरखौ नों रिसार्च होनानैसो अनसिगोन आरो आफा सेंग्राफोरनोब्रा जायफ्रा फैसा खामायनो हाया बिसोरनो फ्रि रिसार्च सोनानै होगोन जायफ्रा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनाव बिनानै रिसार्च बिनानै गाबलायलायबाय थायो बिमा बिफानाव बिनानै गाबो बिसोरनो फ्रियाव रिसार्च सोनानै होगोनब्रा बे लिस्टआ बयनिख्रुइबो गोजौआव थागोन फ्रि रिसार्च सोना होनायाथ' थाखागोन गाज्रिसो खालामनाय जाथारगोनहाय बियो फ्रि रिसार्च सोनानै होबा आरे भट मोनगौबानो जाबायना आंहा बिनि सिगांथ' एसे फुस्लायनांगोन हाबाब बिदिसो होमबा औ आयै बिदिनो आङो गासैबो बुस्थुखौनो लासै गुरैयै लानानै थांफाजोबगोन हाय मावा बानोबो खामानि नागिरनानै होदो आरो मानो होनांगौ जाखो नागालै आंनो हारसिं नागिरनानै लागोन ये हुइनाबाद लान्जाय थेम्फात फात एमाव बेटा साबास मालायनि सायाव जेब्लाबो सोनारनानै थाबाय थाना मिथिबाय एसेबांनो मालायनि सायाव सोनारनो नाजागोन एसेबांनो इन्जुर नागिरबाय थागोन नोङो बहाबा होलेंनो मोनगोन नामा होननानै बहाबाफोर खुन्था दङ नामा बहाबाफोर सियार दङ नामा होननानै जिरायनो लुगैगोन बहाबाफोर दंफांफोर दङ नामा दंफांफोराव होलेंनो नुबाय थागोन माने होलेंग्रा बुस्थु नुबानो होलेंनो लुगैबाय थाखागोन बे मानसिया मिथिबाय बेनिखायनो बांद्राय मानसिनि सायाव होलेंनो दासान बेहाय दे जों होलेना खिन्थु दंफां नुबा आं होलेनथारगोनहाय नुबाय बे दाउदैनि आखलखौ बिनि आखला बिदिनो जाखागोन देनां हौवानि खर'खौ खम जागोन बिनि हौवानि जानानै बिराद टेनसनसो जायोलै आं बे दाउदैखौ लाना टेनसन खालामनाङा दे आंहा सासे बयफ्रेन्ड मोनखाबाय आच्छा बबा बयफ्रेन्डा नङा होमबा मा जाखो नोंना बबा बयफ्रेन्डा जाबाय हा मिथिङानो बिदि दावराव जाबाय थायो नुबाय गियान होबाबो लाया गियान होबाबो बरिं मोनो नोंसोरो नङा होमबा आसलथे जिउखौ नोंसोरो जिउ मोनदों होननानै खुसि नंगौना नङा बुंलाय नंगौना नङा जेखौ दं बेखौ लानानै नोंसोर खुसि नंगौना नङा तारमाने खुसि नङा बे जिउआव ओंखाम बोथिनै मोनजादों बेखौ लानानै खुसि नङा होमबा मानो होननानै बुङोब्ला जों साख्रिखौनो मोनाखै मोजां हौवाखौनो मोनाखै बेनिखायनो जों खुसि नङा नांगौ बायदि मोननाय मोनबालाय खुसि जागौमोन आच्छा बारु थाइबानि लारु ओंखाम बोथिनै मोनजानायखौ खुसि नङा नोंसोरो थानो थाखाय न' मोनदों बेखौ खुसि नङा नोंसोरो उन्दुनानै फुङाव सोरांनाय लोगो लोगो जे गोदान सान नुदों बेखौ लानानै खुसि नङा नोंसोर मालायफोरा खायसे मानसिफ्रा गोजां बोथोराव जि मोनाखै रेल साइथिं थानांदों दलं सिङाव थानांदों नांगौ बायदि सोलोंथाइ मोनाखै नांगौ बायदि ओंखाम बोथिसे मोनजायाखै खायसेया बुहुमखौनो नुवाखै खायसे थाबायनोनो मोनाखै लेंग्रा लेंग्रि खाना खुजा बबा खायसे मेथाइ खननो लुगैबाबो नुवाखै खायसे फिल्म नायनो लुगैबाबो मोनाखै खायसे माराथन खारनो सानबाबो खारनो हायाखै नोंसोरनाव मेगन थाइनाया मोजां दङ उदैया मोजां दङ देहानि अंगफ्रा मोजां दङ उन्दुनाय लोगो लोगो सोरांबानो जे गोदान सान नुयो बेखौ लानानै नोंसोर थेंकिउ होना बेखौ लानानै भगबानखौ नोंसोर जेबो थेंकिउ जासिया
जोंनो बुहुमा फ्रियावनो मा होदों जोंनो थांना थानो थाखाय बार होदों दै होदों अक्सिजेन होदों एभ्रि सेकेन्ड अक्सिजेन मोनदों बार मोनदों हां लानो मोनदों सान नुदों सान गैयामोनब्ला बे बुहुमा माबायदि जागौमोन हो साननि थाखाय जानो मोनदों साननि थाखाय जों आबाद मावनो मोनदों आच्छा मिथिंगाखौ मालाबाबो नोंसोर थेंक इउ बावा आरोना बे बुहुमनि प्राकृति बुस्थुफोरखौ नोंसोर जेबोखौनो साना माने फुङाव सिखारनाय लोगो लोगो गोदान दिन नुदों बेखौ लानानै नोंसोर जेबो बुङा हराव सानसेयादि मोजाङै मोजां बारग'लांबाय दुखु खस्थ'नि गेजेरजोंबाबो जेबो नस्थ' जायालासिनो बेफोरखौ नोंसोर जेबो सानाखै बेफोरखौ नोंसोर उन्दुनायनि सिगां गोसोखांनानै थेंक इउ बुंनो हाया गोजोननाय बावनो हाया नोंसोर इसोरनो सोरबा सोरबा एक्सिडेन्ट जानानै बायदिसिना जायो आखाइ आथिं गैया जायो सोरबा अपारेसन खालामनायाव दुब्ला थाङो बायदि रोखोम जाहोन दङ बे बुहुमनिफ्राय जानगारनो थाखाय बेनिखायनो जोङो बे बुहुमखौ थेंक इउ बावनांगौ मिथिबाय उन्दुनायनि सिगां हे आइ बिमा नोंनि अननायाव दिनै आंनि दिना बिराद मोजाङै थांबाय होननानै खुलुमनानै उन्दुनांगौ बिनि उनाव फुङाव सिखारनानै दिनैनि दिना मोजाङै थांथों बिदि होननानै आरो बोर बिनांगौ मिथिबाय खालि बिसोरना मोनाखैल' होननानै कमप्लेन होबाय थागोन मोनाखैल' होननानै बाब्राबलायबाय थागोन मोनाखैल' होननानै इसोरखौ दुसिबाय थागोन जुदि इसोरखौ नोंसोरो थेंक इउखौनो बावाबा मोननाय बुस्थुखौबो सेनानै लाफिनजागोन माथो नोंसोरलाय बेनिखायनो गोजौनि बिगोमाखौ जों जेब्लाबो गोसोखांनानै जेब्लाबो बिसोरनो जों थेंक इउ बावनांगौ मिथिबाय हायोबाथ' ओंखाम जानायनि सिगां जेब्लाबो खुलुमनानैसो जानांगौ मिथिबायना ओंखामखौ सोर होदों जोंनो सोर होदों बुहुमाव जुदि सानानो गैयामोनब्ला माब्रै सोरां मोनाबा जोंनि आबादा मोजां जागौमोन अखा हायाबा माब्रै जोङो माइ गायगौमोन बेनिखायनो अखाफोर बार दै गासैखौबो जोङो गोसोखांनानै बिसोरखौ जोङो थेंक इउ बावनांगौ मिथिबाय कभिडनि टाइमाव मा जादोंमोन अक्सिजेन मोनैनि थाखाय बेसेबां मानसिफ्रा थैनो गोनां जादों दाखालि बावैसो दिल्लीयाव मा जानायमोन दाखालि बावैसो अक्सिजेन लालायनाय 300 टाका लिटारमोन नामा अक्सिजेना अब्ला जों फ्रियावनो मोनदों जोङो अक्सिजेनखौ बिराद मोजाङै अब्ला जों मानो थेंक इउ बावा खालि मोनाखैल' होननानै बायदिसिना कमप्लेन होबाय थागोन जेखौ मोनदों बेखौनो एसे एप्रिसियेट खालामब्रा अब्लासो गोजौनि बिगोमाया नोंनो हरबावगोन साला बुरबावखर ताइ साबास आं होनसिगोन आफा दे आंबो होनगोन आच्छा बाखिया होना जों जेब्लाबो जि दङ बेखौ जोङो गोजोननाय बावनांगौ जोङो गोजौनि बिगोमाखौ जोङो थेंक इउ बुंनांगौ जि मोनदों दिनै नोंनि अननायाव बोथिनै ओंखाम मोजाङैनो मोनजाबाय आथिं आखाया दिनै जेबो खहा जायासै मोजाङैनो थांबाय दिनैनि दिना बेफोरबायदि होननानै जोङो गाबोननि दिननि थाखाय जोङो प्रे खालामनांगौ बेनिफ्राय आरो अखानायै जोङो आरो गोदान साननि जोङो उइस बिनांगौ आरो साबायखर बावनांगौ मिथिबाय जाहाथे दिनैनि दिनाबो मोजां थाङो होननानै आरो जेब्ला दिनैनि दिना मोजां थांबाय मोनायाव बुंलायबाय दिनैनि दिना मोजां थांबाय होननानै बेफोरखौनो फोरोंबाय थानांगौ नामाब्रा नोंसोरनोलाय जासिगोन बयबो बुंसिगोन दे आच्छा बारु थाइबानि लारु उन्दुदो दालाय मा खालामबावनांगौ जाखोब्रा हिनजावखौथ' दिनै नागिरनानैनो मोनासै माथो आं बिफाया बिहामजोखौ नुवाबाबो आंखौसो रागा जोंलायगोन ना मा खालामनाया मोजां जाबावगोनलै रायजानांगौबा रायजानोसैलै आदा एन्टनिय माला फैखो नोंलाय आं गोबावानो जाबाय आदा फैनाया होमबालाय माथो नोंखौ न'आव नुवाखैलै आं बे न'आव दिनैसो फैखादों आदा आच्छा नंगौ नामा नोंलाय बहाथो थांदोंमोन आदा नोंना बाजैया गोमालायबायना बेखौ नायग्रोहैदोंमोनलै आं बाजैया गोमादों बाजैयाथ' माथो न'आवनो दं मा न'आवनो दं औथ' आरो बाजैया न'आवनो दंथ' आरो नों नुमारदों आरो दानिसो एसे सिगाङाव बाजैया आंनो साहा फुदुंनानै होदों ओमफ्राय बाहेरायाव दसे फैनो होननानै आं बाहेरायाव ओंखारबोबाय आच्छा नंगौ नामा बेखौनो गोमादों होननानै बिखाखौनो थल' गलायनाय मोनदोंलै मायाव थाङोमोन बेलाय मानसियालाय न'आवनो दङमोननो माथो नोंलाय बोरैथो नुदियासै जानोलै मा जाबावगोनथाय आंजोंबो रायलायहैदो बाजैजों आंबो दिनै बे न'आवनो थागोन आच्छा दे बापावै आंना हिनजावा न'आवनो दङ आंलाय माथो नुवासैब्रा दहैलाय बेखौनो आं बयनिबो न' थांनानै नाहैबायना बादाले बापावै बादाले बहा थांनायमोन नोंलाय माने आं नोंखौ नुवाखैमोनब्रा दहय ओमफ्राय आं नोंखौनो जि नागिरहैबायना मालाय गामियाव उरला उरलिनो मा होनखौ बापावै बेखौनो आंहा मालायनावसो नागिरहैबाय थाबाय माथो नोंनाबो फना सुइस अफ मोनलाय मबाइलखौ चार्ज होनानै फनखौ अफ खालामदोंमोन आङो फनखौ चार्ज होबाथाय माबा खालामनानै लायो मबाइलखौ अफ बिदि नागिरहोबाय थानाङाब्रा आंहा जोबोद गिनाय मोनोना मानो मोननांगौ जाखो मोननाङा आच्छा बारु मोजाङानो जाबाय दे नों फैबाय ओंखाम जानो जाथ'लालै दिनै अके होमबालाय मोजां मोनबायलै बादालि नोंखौ नुनानै मानो गिहोबाय थायोब्रा आंखौलाय नोंहासो जाम्बा जाम्था नागिरबाय थायो दा आंनि दाय गैयाना
बेबो नंगौ नोंनि दाय गैया दे होमबालाय उन्दुदो Okay, good night. Happy Teddy Day, dear. Ada Renau. मैया नों आंखौ लोगो हमनो होननानै बुंनानै लोगो हमासै बिनिखायनो दिनै नों लिंहरनायखाय फैफिनबाय ओमफ्राय अन्नानै फिननायखौ होदो दाखालि जे आं नोंखौ प्रप'ज खालामदोंमोन बिनि फिननाया मा जाखो लाइजाम नोंथ' रायलायनो रोङा ना बिनिखायनो लाइजामजोंनो फिननायखौ होनोसै आरोना गुड थेंक इउ रनाव आदा फिननायखौ लाइजामजों होनायनि थाखाय आयौ खारबायबो माथो ना लाजिबायसो जेबो नङा बबा सेंग्राखायनो लाजिबाय बियो लाइजामावबा मा लिरदों नायथारनोसै आं आरो माथो मानसिया आंनि फुथुलाखौबो लांफायासै रनाव आदा आंनि फुथुलाखौ लांफादो जेबो नंला दे उनाव लानो हागोन दा आं लाइजामखौ फरायग्रोनोसै मा लिरदों बेबा लाइजामाव फरायनो लुगैनायानो हामथारला मा लिरदों बे लाइजामाव फरायनानै नायनोसै आं डियार समायना दाउदै गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ नाजावदो आसा खालामो नों मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दङ लाइजामनि थांखिया बेनो दि आं बबाबाबो नोंखौ मोजां मोननो हाया अन्नानै गुबुन सेंग्रा नायनानै लादो आरो आंनि खिथु होसोनायखौ गारदो दिनैनि लाइजामनि थांखिया बेखिनियावनो जोबबाय आरो आंनो दा लाइजाम हरफिनसै आरो आंखौ दा फन खालामनोसै गोजोन्थों बबा जालायनानै बियो आंखौ रिजेक्ट खालामबाय एसेबां गोहो बिहा बबा जालायनानै रोनाव नाम लालायलायथारदों आरो आंखौ रिजेक्ट खालामदों बे बबाबानो मा एसे दुगा बियो बबा जानानै आंखौ रिजेक्ट खालामदों आंखौ नेसिदों बबा जालायनानै आंखौ एसेबां नेहाद दोनबाय आं एसेबां गाज्रि ना बबा मानसिजोंबो आं दिनै रिजेक्ट खालामजाबाय न'आव मानसिफोरा आंखौ मिथिबा मा सानगोन बबा मानसिजोंबो रिजेक्ट खालामजादों होननानै आंखौ मिनिगोन आंथ' दिनै एसेबां दुखुआव दङ बिसोरथ' आंखौ थिगसे मिनिगोन खाख्ला खिख्लिलायनाय दा आं मा मोखाङै न'आव थांबावगोन बबा मानसिजों मिनिजानानै थाङाबो आं दिनै न'आव एसेबां लासिंसिं गुमै मा जाखो गालि गुमै आंनि मबाइलाव रिसार्ज सोनानै होलाय बोसोरसेनि औ गुमै बोसोरसेनि सोनानै होलाय बोसोरसेनि दे नायगोन आं गुमै नायो नामा नायनाङा ओमफ्राय दिनै टेडि देना गुमै आंनो फुथुला होआ आरो बेफोरबायदिखौबो मानियो नामाब्रा प्लिज गुमै आंनो फुथुला मोनसे लाबोनानै होफै प्लिज गुमै जागोन दे लाबोनानै होफैगोन आं मा एसे मोजां आंनि गुमैया नार्जि बुदाङानो बयनिख्रुइबो मोजांसिन गुमै हेलो दरजा व्हाट ननसेन्स आया आं जेबोखौनो बुङाखै रागा जोंबाय नों दरजा ओमफ्राय खोनानो मोननाय मथेबा नोंनो माथो फुथुला नांगौनो बेनिखायनो लानानै फैबाय आं मा औ नाया मानो बोरो फुथुलायालाय बेलाय औ लादो दिनै फुथुला सान ना माबा गिनानैसो खारबाय फुथुलाखौ लाथार लाबोनाय गिफ्टखौ बेबायदि गिनो हामा दरजा दिनै नोंथांमोननावबो सोरबा फुथुला बिदों नामा गार्लफ्रेन्डफोरा बयफ्रेन्डनाव बिदों नामा बिदोंबा नैबेखौ होबानो जाबाय होमबा आरो बिसोर मालाबाबो फुथुला बिनाय नंला ना मा होनो अके लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव अके बाय लाभ इउ